बेबायदिमोन जों उन्दैसिम बिदिनो सोलिदों जों उन्दैयावबो ब्रह्मपुत्रखौ बारनोबा माने फैसा सारहरो बेबायदिमोन आरोखि बेयावनो इसोर दं बावनो इसोरा माने दङ होननानै फोथायोमोन बिदिनो लासै फरमेसना जाबोबाय आलदा आलदा बाथौ धोरोम मानिबोबाय जोंनि बाथौनि गुदि माबा जोंनि गार्जियानफ्रा जायफ्रानोखि बे पृथिबियाव गैला गारजासालि बानायबाय गारजासालि बेबो बाथौनिनो मोनसे पार्ट जाबाय गुबुन गुबुन बिदि गावबागाव फोथायनायजों माने सोलिबोदों आरोखि दा जों बाथौ होनबाथाय बर'खौ बुजिखायो बाथौ होनबा बर'खौ बुजियो बर'नि धोरोमा मा होनबा बाथौखौनो बुजियो जोंहा सिगां जेबो गैयामोन बाथौ धोरोमखौनो लानानै जों बिदिनो सोलिबोगासिनो थादों गेजेर समाव जोंना मामोनलाय बावलायबाय आं ब्रह्म धर्मनि फोसावजेननायखौ कालिचरन ब्रह्म कालिचरन गुरुदेब बिथाङा केलकातायाव थांनानै बेंगलाव थांनानै माने हजोंहाय दिक्षा लानानै ब्रह्म धर्मखौ जोंनि आसामावबो फोसावो थारमाने जोंनि थानाय जानाय बेफोरो बारा कालचार नङामोन नालाय ब्रह्म धर्मनि गेजेरजों जोंखौ मोनसे कालचार जाथि हिसाबै माने थांनानै थानो थाखाय फोरोङो आरोखि बिथांमोना जोंनि पुर्ब पुरुष बिथांमोना ब्रह्म धर्मखौबो बिथाङा बेंगलाव थांनानै माने रामकृष्ण आश्रमाव थांनानै बहाबा थांनानै बिदिनो माने दिक्षा लानानै फैनानै जोंनि आसामावबो ब्रह्म धर्म जोंनि बर'फोरनि गेजेराव ब्रह्म धर्मखौ फोसावफैयो जोंनि धर्मआ बिदिनो जाबोदों खिन्थु जोंनि गुदि धोरोमा जाहैबाय बाथौ बाथौनि तत्व दं माखासे मोनबा तत्व दंनो बे मोनबा तत्व दंखाय बे धोरोमखौ बाथौ होननानै बुंनाय जाहैदों बाथौ नङा नंगौना भुल जाबायसो नामाथाय बा तत्व मोनबा तत्व आरोखि बेखौ बाथौ होनो एसे एसे फरायनानै मोनदों आरोखि दा बिदिनो लासै लासै माने बाथौनिफ्राय ब्रह्म धर्मआव थांबाय सोरबाबा ख्रिस्टान जाबाय सोरबा जयगुरु जाबाय बेबायदिनो जालाबायबाय जोंनि बर' समाजनि माखासे सुबुंफ्रा आंबो लासैनो ख्रिस्टान जालायबाय हनै बाथौसोमोन जोंनि माने जोंनि न'खरनि धर्मआ जोंनि गामिना ब्रह्म धर्मखौ लायोमोन ओमफ्राय आइयाबो दानिया बाथौसो जाहैलायबाय माने सल'खौ खोन्थानोसै नामा एसे आइया बेबायदिखौ मानिथारा एखेबारे जोंनि आइया ब्रह्म धर्मआव आवथियावो बेखौल' बुजियो आरोखि जोंनि गामियाव बिदिनो बाथौ दंमोन नालाय आवथियावबा ओरै ओरै जांख्रियोना बेखौ आइया थाथा खालामनानै बुङोमोन है गावसोरसो समावो होननानै बिदि होनोमोन दानिया थांनानै सानसेखालि बे माबायाव मा होनोमोनलाय गौराङाव दैयाव दुगैग्रा गंगा स्नान ना गंगा स्नान खालामनो थाखाय बे ब्रह्म धर्म फालिग्रा माखासे आइजोफोरजों गावहा थांफाबाय गौराङाव बै गौराङाव दुगैनो जोंनि गामिया बालागामि नालाय थांफानानै दानिया लागाव आइया दैयावनो जांख्रिबाय दाना ओरै जांख्रिबाय हमथाबाबो हाला बिदि जादों जाहैदों खुलुमोथाय बे सानै ब्रह्म धर्म फालिग्रा फुजा होग्रा बिसोरो सानैजों गाबख'लायनानै लानानैसो फैनो हाबाय बिदि जादों बिनि उनाव गाबख'नानैथ' लानानै फैबाय दाना आङो मा खालामोमोन गणेशखौ बिराद मोजां मोनोमोनलाय आं गणेशनि सायाव बिराद माने गणेशखौ नुबाथाय आं फुजा होथारो आं बाथि सावो आरो गणेश माबाखौ फट'खौ लानानै बाथि सावो आंनि बे बाथि सावनायाव आइया दानिया सावफाबाय साखि सावफाबायना दाना लागाव जाबावबाय बावबो एकदम जांख्रिनाया मा खालामनो मानो हासिब सुवाजोंसो बुबाय बायबाय आं हासिब सुवाजों बुबाबो खारा मोदाया आइनाव बारखोनाय मोदाया बेबायदि जाबाय उनाव थाङै थुङै आइया जाम्बि बायदि जाबावबाय एकदम न'निफ्राय खारबाय जोंना आंनि बिदाया मानिथारा बाथौखौ मानिथारा बे धर्मखौ मानिथारा दानिया एखेबारे ना माने जायो नालाय ना बेदर जायो एवफुंबाथाय बेहा आइया थानो हाला एखेबारे
ओरैबायदि जानाय जाहैबाय आरोखि बिनि उनाव न'आव थायाखिसै आइया खारबावबाय आफाया आंखौ लानानै नैबे नबिन माबानि सादुनि मन्दिरा बैयाव बा उल्थापानियाव बेहाबो बे माबानिफ्राय थांनानै माने बावहाय मन्दिर लाहैदोंमोन नालाय बाव थांदों साननानै आफाया आंखौ जिबदों लानानै थांबाय आइखौ नागिरनो मोनाखिसै बेयाव नागिरहैलायलायबाय नालाय दानिया बैनि सादुआ नागिरहरलाबायबाय मन्दिरफ्राव थाङै थुङै बै रौमारियावसो आइया बोरैबा सहैगोन मोदायानो लांबाय रौमारिनि बाथौ मन्दिराव सहैबाय आइया ओमफ्राय लाबोनानै दिक्षा होनायासै नङाबा फाग्लि जागौमोन दिक्षा होनानै बिनि माबाखौ सिजिल खालामना होबाय आरोखि बिनि उनाव दानिया एखेबारे सोरबा खुगा बोखेजानाय सोरबाबा माने पेरालाइस जानाय आखाइ आथिं बोख्रुबनाय बेमार बेखौबो फाहामग्रासो जाबावबाय आइया बेजोंनो अरजाबाय नालाय मोदाया थाबाय बेनाव रायख'नानै एकदम फाहामग्रा जाबावबायसो बेबायदि जादों आरोखि आइया माने असे मोदायानो अरथारदोंमोन नङा होमबा असे मोदाय नङाबा बे आखाइ आथिं बुख्रुबनायखौ बोरै मोजां खालामनांगौ आरो बेखायनो आंबो बाथौखौ माने मानियो बिसास खालामो फोथायो आरो सल'खौ खोन्थाबा बिराद गोलाव दंबावोसो आं उन्दैयाव बै दियाजिजियाव थांनानै माने फोथाराव माने दैब' दं बहाय फद' बिबार रज'यो आरोखि दियाजिजियाव मोननाय नावगाय जोंनि बालागावनिफ्राय आं उन्दैयाव बिराद गाज्रिथारमोन ना उदांथारमोन आरोखि बिराद गाज्रि रावखौबो गियाल'ना एकदम आमाइनाव थांनानै फैफिननाय समाव बे सानसुथिराव फद' बिबारखौ खाना लाबोगारबायना आङो फद' बिबारखौ खाना लाबोबाय आं बाख्रि आगानाव दोनफैबाय दाना मोनाबिलियाव आंखौ आइया दखानाव फाथायहरबाय नै बे गयबारि देबरगावनि हाग्रामानि गामिया बेखौ गयबारि होनो बिसिनाव मोनसे दखान दंमोन अरुणनि गामियाव माने दखान दंमोन बिस्रानो दखान हैबाय बेवहाय थांनानै आङो जिनिस बायनानै फैबा मोनाब्लिबाय मोसौ हासनखांबाय आरो मोसौ हासनखांनानै दाना खोमसिथाराखै एसे नुयो आरोखि दाना जों लागोआव थांनांगौबा जोंनि बे नैबे देबरगाव स्कुलनि फोथारा बेखौ बारबोनानै ओरै थांबा माने गोदोनि लामाया डेभेलप जायाखैमोन नालाय हानि माबासो लामासो दैलां बायखांनानै दै सिथाबावलायो दानिया आं थांनोसै गामियाव बे दैखौ बारथारनांगौ दै बारनांगौआव मा जाखो जिबौ मासेया नेगासिनो दं आंखौ जिबौआ नेगासिनो दं ओरै बे दैखौ बारनो नागिरबा ओरै होबथायो ओरै थांबा ओरै होबथायो बेबायदि खालामबाय आंखौ जिबौआ दाना ओरैबो हगारा ओरैबो हगारा मा खालामखो आङो सोमबावहोबाय जिबौखौ बैथिं होसोखांबाय नालाय ओरै फैनानै सोमबावहोबाय आं बेखौ दाना फैबाय बे जिबौखौ बावनो दोननानै दैसायावसो बाव थाबाय थाहोनानै एकदम खारनानै ओरै होथारबाय आं दै बारनाया ओमफ्राय न'आव मोनहैबा आइया माने फुजा खालामनो बाथौसालियाव फुजा खालामनो रेडि खालामगासिनो दं आं खोन्थाबाय आरोखि आंखौ जिबौआ ओरैबायदि खालामदों बाथौ थानसालियाव खुलुमबा दानिया मा बुंखो आइखौ मोदाया पारमिसन लायालासिनो बे फुलखौ खानानै लाबोदों बियो बिदिसो जाबावबाय मोदाया सिख्रि सिख्लानो बे बिबारखौ खानानै लाबोदों बिनि बदलै दानिया सिख्रि सिख्लाफोरनो न' लुना होनांगौ जाहैबाय बेबायदि जाबाय जांख्रिनानै आइया बुंबाय आरोखि आइया जांख्रिनानै बुङोमोन बाथ्राफोरखौ थगायनो हाया सिखमानो हाखाया जोंबो सिखमानो हाया बिदि बाथौआव हाबबाथाय मोनथियो बेहा बेबायदिमोन आरोखि जोंनि आइया गुन दङ एसे इसोरानो बाबाय नालाय मोदायानो बानानै थाबाय नालाय बेबायदि थैजासे आइया बिदिजोंनो थैनानै थांबाय आरोखि दा बेखायनो आङो बाथौखौ बिसास खालामो फोथायो आङो खृष्टान हाबदोंबाबो फिसायनि थाखायनो हाबनांबाय आंबो नङाबा बाथौखासोमोन दा खृष्टानखौबो नागाराखिसै आं थाबाय गावनि आसलानो होलांबाय नालाय आं दा खृष्टानावनो दं न'खरा खृष्टानखौनो लानानै थाबाय बिफानि बोसोनखौ जोंनिया गथ'फ्राबो गाराखिसै खृष्टान जानानै थाबाय आरोखि थेवबाबो
आङो मन्दिरफ्राव खुलुमो मन्दिरफ्राव खुलुमबावोसो आं फुजा हैबावोसो आं दा मन्दिरफ्राव फुजा खालामबा जोंना हनै ख्रिस्टानफ्रा सेयालायो मन्दिराव खुलुमबा थेवबाबो नों मा खालामो खालामबाय था होननानै बिदिनो सम सम आंखौ मन्दिरफ्राव लेंहरो नालाय खुलुमनानै फैयो जेबो जाया नोंसोर था आं थागोन बेबायदि बेबायदि आंबो ख्रिस्टाना गोरबोआव थाबाय आरो ओमफ्राय फुजाखौ दाख्लैबो मा मोनलाय बेखौ मा होनोमोनलाय जोङो माबानायखौ ज' ओंखारनानै प्रथम मिटिङा जोंनि ना मा खालामामोनलाय जों नङा जों ज' ओरै खुलुमलायनायालाय माथो मा होनामोन बेखौ प्रथम बे माबायाव बेंगलि हाइ स्कुलनि फोथाराव जानाया रावहाबो गोसोआव गैया बावलायलांबाय दाथ' नङा ज' मोजां जाथारदों देग्लाय आं केम्पेइन खालामनाया बावबाय गामि प्राइमारि थांनानै बयखौबो ओरै खुलुमलायनायालाय माथो आशीर्बाद रेलि औ आशीर्बाद रेलि खालामखालि मा जायामोन ना बिश्वास इसोरा दंथारो बेखौसो खिन्थानो नागिरदां बाथौ नालाय नोंसोरो दंथारो होननानै बुजिनांगौ आरो इसोरा दंथारो होननानै मोनथिनानै लानांगौ आरोखि बे रेलियाव थांनायनि आवगाय आङो फाग्ला बाबायाव फुजा खालामनानै थांदों मा जादों मिथिबाय एकदम माया आसरित आं जोंनि लिडारफोरखौबो लानानै फुजा खालामनो नागिरदोंमोन थांजोब्बाय बिसोरो दानिया फाग्ला बाबायाव फुजा होनानै थांबाय आं मा जादों मोजां जाथों होननानै फुजा होनानै थांनाया बे मिटिंसालियाव अखाया गोग्लैयाखिसै बुजिबाय सोरगिदिं अखा आसरित बेबायदिनो लांदां फोथाराव एथ' बुरजा मानसि जमा जादों अखा सियाखिसै जोङो खिन्थु सोरगिदिं जेरैबो अखा बे आसरित नंगौना नङा दा बेखायनो इसोरा दंथारो दा बेखौ जों फोथायनांगौ जोङो खुलुमब्लानो जाया दंथारो होननानै दंथारो आफासिम नोङो बे बाथौनो दंथारो आंहा ओरै जादों ओरैबायदि जादों आंनि गथ'आ ओरैबायदि जादों थैबायदि जादों होननानै गाबखौबा मोनो बोरखौ मोनो दा बेखायनो बाथौआनो जा ब्रह्मआनो जा आं जेरावखि थाया इसोरखौ सासेखौनो जोङो सोरबा जिसु ख्रिस्ट होनबाय सोरबा माबा मोनसे होनबाय बुरा बाथौ होनबाय बिदिसो होनदों जोङो खिन्थु इसोरा सासेयानो दा बेखायनो जेरैखि जाया लामाया आलदा आलदाबाबो सासेखौनो जों फुजा खालामो दा ओरैनो खालि नियमनिल' दा खालाम गोरबोजों आर'ज गाब न'खराव खुनु अमंगल जानाय नङा आं बेखौनो आं बुजियो आङो शिबखौबो मोजां मोनो गणेशखौबो मोजां मोनो पार्बतीखौबो मोजां मोनो आं गासिखौबो मोजां मोनो गोरबोनिफ्रायनो आङो हिन्दु जानानै जोनोम जादों नालाय गारनो हाया खिन्थु ख्रिस्टान हाबबाय नालाय नियमखौ फालियो आरोखि बाव बेजोंबो जायो हरैबो ओरैबो जायो होननानै बिसास खालामो दा बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि मेलखौ बेखेवबाय होननानै फोसावनानै बेवहायनो आं फोजोबबाय गोजोन्थों